आथिखालाव गोबां दान्थे-बिदान्थे सावरायगासिनो दङ। मोनद' हारिसाफोरनि जिथु एसटि गनायथिनाय स्टेट गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा बुंगोन सार? दा बिटिसिआथ' थिरांथा लाबाय सरकारि हिसाबै दे माने मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि सिगाङाव जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो हार्मफुल जाया, जेबो खहा जाया आरो बे खहा जायैखौ माने लायोब्लासो जोङो माने गनायथि होगोन। यस, जोंनि जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाङा। ओंखायनो जोङो माने बाखिफोराबो जिहेतु एसटिखौ माने मोननो हास्थायदों, बिथांमोना जुदि क्राइटेरिया दंब्ला क्राइटेरियाखौ बिथांमोना फिलआप खालामनो हायोब्ला बिथांमोना मोनगोन। बेयावथ' जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। जोङो बादा होयोब्लाबो बा जेबो बुङाब्लाबो सरकारा जिहेतु बेनि सायाव मोनसे बेबस्था लाखाथारगोन बिथांमोना। ओंखायनो जोंनिफ्राय बुंनाय जादों जे थाखानाय एसटिनि जेबो खहा माने जायालासेनो माने जोंहा एसटि होनायाव जोंहा जेबो अजद गैया, आपत्ति गैया। बर' रायजो राजाफोर नैबेखौ खावलायगासिनो दं जे गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जिथु एनअसि हरनाय बेखौ बोखांना लाफिननांगौ, जिहेतु बिथांनि आखायावबो हारिखौ रैखाथि होनायनि बिबान दं। दा जोङो जिहेतु जोंबो माने गथै बाथ्राफोरखौनो जोंबो सावरायदों जे बेसेबांनिखि खहा जागोन जाया बे गथै बाथ्राफोरखौ जों जिहेतु सावरायदों आरो जोंबो होनदों जोंनि खहा जानाय जुदि माबा मोनसे नुयोब्ला जोङो सरकारखौ जों खावलायगोन। उनाव खहा जानाय जुदि नुयोब्ला जों खावलायगोन, खिन्थु दासिमथ' जोङो जेबो माने लाथ'नाय जों नुवाखै। ओंखायनो जों होननाय जादों मा थाखानाय एसटिनि जेबो हार्मफुल जानाङा, बेनो आरोखि।